आड़ी बिर मोनसे माथो दे क'क्राझाराव माबायदि मोनदों आदा फैनानै एसे बुं फुरा बिहिर माइरि माखासे गारि सालायबाय ओमफ्राय आंहा माबा जाबाय सेस गैला नै नालाय मोखां मेंब्रा मिसि लादोब्रा दासो जादों दा फाग्ला बेफोरखौ ओइ बाहाय ओरैनो लानायल'जों जायालै बाहायजोब गासिबो मा बुस्थु दं मेंखाबायनो गाइस मामाया मेंबायबोनो दानो जाला ओमफ्राय आं मेङाखै आरोना थेवबो आं थांथारगोन दिनै थिखिनिसिम गाखोथारगोन दाख्लैबो गाखोखादोंमोन साक्सेसफुल खालामनानैसो गाखोदो दिनै मोजां बायदि हाबफैलायथारदों नै मामाया हाबफैलायथारदों masih minggir mas jalan मेंबाय गाइस बुहुद सान्दुं गोसा मामाजों गोलोमजोब्बाय जोंहा नै मास्क गानलायबावदों मास्क गानलायबावदों गोलोमाखै गोलोमबाय गोलोमनाया दा खिन्थु बेयाव हाद्रि नांगोन ना औ दा होजोंहाय सेस हाद्रिखौ फुनजोबसिगोन बे Oh guys, जों दासो नै मोनफैदों आरोना माइ एसे जों फोजोबनो मोनाबा गोसोराङा रायजोफोर नङा गासिबो माने नै दासो लोगो मोनफैदों बेखौ नायदाव आंखौ लागासिनो माथो दासो लोगो मोनफैदों आरोना आं खोमसि खोमसिलाय जोबबाय ससे खालामनानै थौ दावखोदो थौ थाखाय नेनानै लेट जाबाय ओमफ्राय आरो लेट खालामबाय टाइम जाबाय बेसेबां जाखो नै गरिबो गैया नायलाय 9:22 थौ ओइलाय साल बागान ओइलाय ओइ भिडिअ थाबानो फै थाबानो बा भिडिअ माने जों दुगा गोजाथार आरो हाइस्टआव गोगोम गाखोसिग्रा बायदिखा हागोन हायाथाय मिथिला आरो हायोबाथ' गाखोगोन हायाबासो गाखोआ माबादोंमोन दाखालि औ
आं बावबाय औ आं लास्ट थागोन बयनिबो लास्ट थागोन आं गाहायाव नायनानै थाबायलै मोजां आं सासे मानसिखौसो नुवासै बोरैथाय थाबायनाय गेजेराव हा हौलाय बिखा साबोजोब्बाय गाइस बे गरखौ बुखुना लाजागौमोन हा दंबावसो जोबनो रोङालै गोजौ दंबोयो मोनबा ना बेसेबांबा गैला ना सिरिबा ना बेसेबांबा जोंसो जोबो अन्थाइ दं बारा जों गैलामोन बेबो जाबावाखैसो बे दा मोनैयानो जा नै नैबो गोगोम गोलावानोलाय फाग्लासो माने जों बयनिबो सिगां आरोना ना जोंनि टिमाव खेबनो बावदों आं खालायना खेबैखौ बावदों आंबो आंनि इउटुबाव भिडिअ हरबाथाय आंबो मोनगौमोनदां ओमफ्राय साला बिदिनि थाखाय आं गाखोनो मोना गोगो आं होनदोंमोन ना माने आंनि साबसक्राइबार्सफोरा फैबालाय फै माबार औ गलाङालै जाबाय फै जालालै हाबदोलै खै घन्टानि उनावहाय मोनहैगोन रावबो मिथिया आरोना एक घन्टा जानोसै जों गाखोनाया मिथिगौ औ सोर सहैग्रो बादि ओइ जाय गावबागाव गावलाजोबनानै थांनो सोर सहैग्रो ओमफ्राय जों सानैजों नोंसोर सानैजों बैसोर सानैजोंखा मिथिबाय गासिबो सानैखा दावखोबाय बिसोरो थौ जोंहाबो बिसिनि सिगां थांनि एबार टारगेट हा दा जागोन र' दानो जाथ'वा माने लास्ट आरोना गाइस लास्ट ओमफ्राय साजिने फोजोबहैगोन ओरैहाय माखासे मानसि दं आरोना दाबो सफैनो रोङा माबामोनहा बोरो मामामोनहा बैहाय थ'र' माबा बायना लोंहैसै लोंहैबा बाय बैथिया दं ओंखारला आंथ' गोजौआव थांनानै फुराना जाना औ गोजौआव थांसै अन्थाइआव फटक लाना फैसै फै तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ 4.5 डायरेक्ट भिडिअ लै वाह
जानो फैया बे मोननाया ओरै हाद्राया बारा फाइनली नाजायो 1 घन्टा बै गोजौआव थां बै गोजौआव र' बिसोर टाइम जाखो नायलाय 1 आया 2 hour जानोसै 2 hour लागाव 2 घन्टा जानोसैमोन गाइस नै ओमफ्राय दा जोबथायाव फैबाय जोङो ओमफ्राय खिन्थु मानसिखौथ' दा बुंसै हा mana neng nanggo भिडिअखौ नांगौ दा नांगौ बे ससेखौल' औ गोजौनिखौ माने जोंनाथ' जोब्बाय दा जों थांफिनसै thôi thằng xíu được hả ra hai mươi cm 1 hour e con thá 20 minit ना ओंखारबोफिननायाव 1 घन्टा 20 मिनिट लाबाय जाहैदों जोंहा जिराय जिराय आइदि खिथाबा हाब दासो गाखोनो थांजोबगासिनो दंबावो आरो ओमफ्राय सानजारा बोरैथाय मानसिखौ नुवासै आं बबेसिम लांखोथाय सानजाराव हामथावजोबा जेबो जाला अमा संनाय मोनामबायलै ओइ गोलोमनायजों नायजाला नै आं गोलोमनायजों नायजाला आरो सोरबा जखार बाहायसिननाय लोगो मोनलाबायबाय नै गोदाव सोरावसो आइया ओइ जानाय नङालै औ खोनानै फैखांबाय आरो जों नै मेंसिजोब्बाय जाला थान्दा लोंखावनासो दिमागाबो एसे थान्दा जाबाय आदामोनखौ लोगो मोनदों आरो गोगोम मिनिखायो नै आदाया माने रिल्स बानायनो नागिरदों आरो जोंना नै ओइ आदै बिरजय मोनसे माथो बावनो ओरैनो बेरायफैदों दे ओइ दे क'क्राझाराव माबायदि मोनदों आदा फैनानै एसे बुंदो दे एसे जायगाखौ लानानै बा रानस्राव खिन्थु मानसिनि भिउखौ नायनानै माब्लाबाबो औ गोसोआ माने गोजोना लाबानो थाया आरोना औ मिथिबाय सब इन्जय क'क्राझारनि खम जानो हागौ मिथिबाय औ क'क्राझारनि मानसिफ्रा खिन्थु बाक्सा चिरां बहुत जायगानि गोजाननि ना गोजाननिफ्राय फैदों सोर क'क्राझार सोर मा रावखौबो सिनाया बर'नि फिसा औ बर' आरो अल टटेल बर' ओरै बर' गाननाय जोमनायजोंनो फुरा समायसारनाय आरोना औ गाइस माने बहुत इन्जय खालामबाय आरोना ओमफ्राय जोंहाथ' टम ड्राइभारसो आरोना मामाजों जों टम ड्राइभारसो जोंहा ओमफ्राय थांसै थांसिथ'दो होमबाबो बिसोरखौ नेनोसै बैलाय बैसोर सानैखौ नेनोसै बै सानैसो नेगोन ना नेया माने बहुद गोबाव जाबाय ओमफ्राय मा बुंनो आरो बिदिनोसै बावखुंग्रिया जोबथा इन्जयलायबाय गाइस नेक्स्ट इयार माला फैबावगोन होननायसो जाबाय गाबोननिफ्रायथ' गामियावहाय मोसाहैसै आरो माथो Right, left, right, left,
Ano dan sunai dengan guys nih.